बुजा लेमखा जा थान्दानो एकदम मा जागोन मा लोंगोन थाइसुमोन जाग्रोनोसै हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय तो फ्रेन्ड्स लोगोफोर दिनै एकदम खारौ बारौ मा जागोन मा लोंगोन मोनसिथा आरोना ओमफ्राय थाइसुम जाना होनोसै थान्दा मोनगोन खोमा दायो गरम मोनगासिनो थाइसुम लेंगासिनो आरोना थाइसुम जाग्रोनोसै ओमफ्रायसो मोनसे मोनसे मावबाय थानोसै आरोना खामानिखौहाय जि गरम दोनो मावनोबो बालुलु मोनदो बोथोराबो रिन्दाव रिन्सि सान्दुं गोसा लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गिबियावनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो मा मा शेयार खालामलांनो हायो आरोना नै अमाया जागोन ना जाया बिगुरखौ अमानो हैना होनोसै आं थाइसुम बिगुरखौ जागोन ना जाया आरोना लावबो हाना दोनदों आङो नै राङा लाव बाखादो आरोना संनोबो जानोबो थाइसुम जाना होनिर' थान्दाजों माने राङालाव माने जोगोनार हाना दोनदों ओमफ्राय अमा बेदरबो लाबोदो आरोना अमा बेदरखौबो नै सारायाव होना दोनदों आं रुनो होननानै ओमफ्राय दाबो अरखौनो होआखै आरोना नों अर होनायबा दालागै दुंखांसिगौमोन अमा बेदर आधा केजि अर होनायबा दालागै दुंखांसिगौमोन थाइसुम जाग्रोना लानोसै बालुलु मोनसोदो आलु गोसा होदे थाइब्रै नांबावगोन नामा थेफ्लेखा एकदम थान्दा थान्दा मानसियाबो जानोसै थान्दा नोंसोरबो जादो ना जागोन जाया खाएगा या नहीं खाएगा खाता है या नहीं जानानै थान्दा जा बारा संख्रि होनाङा मानो एसे आलौ ज्रो बारा संख्रि होनाङा आंनो हर प्लेटआव मानिथो थाइसुम थाइसुम थाइबें थाइबें आलुबो आरो गुसु मोनलायदां थाइबें जादो थाइबें हिन्दीयाव मा होनोलै मा होनो थाइसुम Coca-Cola. Mày mà nữa misalnya. Coca-Cola ada kukumbar masuk. Coca-Cola. Coca-Cola. Kukumbar. Kukumbar ini mbak. Dabira. Mbak. Kukumbar bibar. Kukumbar bibar samus tuh मा दै लोंलाय दै थाइसुम जानानै दै लोंबावलायो नामा टेस्टि राबन जानाय रखम नुजोबालाय आयौ रे मा मेगन थाइब्रै खालामना जायामोन माने बेसे संग्रे दि गथ'आ गैला संग्रे गैला संग्रेखौ एसे होना जायो नामा आखाइ खान्दा गाना गैया आंखौ बडि बडियालाय mana bodialan mana ya bodialan bilang ke ada ayo di mana
Kurang bawa ibu dah. Kan kan sinang bertinggi tinggi macam. Aduh. Tinggi. Tinggi con này. Tấm. Đâu. Lengge sezamba. Này là gokor oma bedor. Oमफ्राय जोगोनारजों संनोसै गरमनि गरम ओंख्रि जानोसै दिनै अमा बेदराबो हारा गोजा नामासै पियास सियास होफाखाबाय नै एक्सट्रा सेरलायनाय एक्सट्रानो जोगोनार खोनसै खर'आव खनबाय थावा जाबाय गेलनांला दे हादो Ada bayin hada gel nangla. Mama, ini bawa ada dulu rumah. Mama, ada kita ada nanya. Biskut jagoan. मिस्ट्रि लादोंमोन आरो ना न'आव खासे हाजिरा इथा गाथिनानै मावगासिनो सा मोनलोंथ'वाखै जेबियाय हाजिरा लादो माबानि 50 थाखानि जागोन बिस्कुट गल्लादो बिस्कुट जागोन गल्लादो बिस्कुट ओमफ्राय नेमकिबो जाबावगोन मालिकआ थैगोन सं एफा गोबां जाबा बिस्कुट काटा बिस्कुट लाबोगोन बाबु काटा रसजों संख्रिनि सादो